खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअ फिनखेबसेबाव बरायनायखौ जासिग्रोनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै आङो इन्ट्र'खौ गारि सायावनो लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गारि सालायैनो इन्ट्र'खौ होबा गारि बार बारनायजों माजों खोनाया आरोना लोगोफोर। ओरैबायदि बार बारदों, ओमफ्राय सान्दुङाबो ओरैबायदि सान्दुं गोसाखा। ओमफ्राय दसे सम जोङो बाजाराव मबाइल गाज्रि जादों नालाय नैबे आंनि लोगोनो बिनिखौ बानायनो थांनो नागिरदों, नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर सफैनायजों लोगो लोगो मबाइल दखानावसो हाबफैग्रोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो दसे ओरैनो मबाइल बानायनायावहाय लोगोजों आंजों ओरैनो रायज्लाय थाबाय आरोना लोगोफोर जोङो। ओमफ्राय लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ माबायदि देखायलांनो हायो लोगोफोर नोंसोरो नायलांबानो जाबाय। ओमफ्राय आं एसे मबाइल दखानखौ देखायना होनोसै लोगोफोर। दायो लोगोफोर आङो न' मोनफैबाय। ओमफ्राय आङो न' खाथिनि लोगोजोंसो थांफादोंमोन नालाय मबाइल बानायनायाव। ओमफ्राय आं गारिखौ लाङाखैमोन न'निखौ। ओमफ्राय आं दा नै न' मोनफैबाय। ओइ नै खुदियाफ्रा लादु माला लाबोयो होनना नेगासिनो। ओमफ्राय लाबोबाय नै एसे। आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै दे लोगोफोर। मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो। ओमफ्राय आंनि चेनेलखौ दाबोनो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो। बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै।